खाबनै नङा खाबथाम नङा खाब्रैबो नङा आधा बथलबो नङा बथलसे बथलनै बथलथाम बथलब्रै बथलबासो लाबोलै नारजि बुदांलै लाबोलै नारजि बुदां। सन्थला दिनै गैथ'वालै दे साहाखौनो लोंदो मालाबा मोजाङै लोंहोफैसिगोन आं नोंखौ। आयौ माबायदिखा सन्थलाया जौ नङाबानो थानो हाखाया। जौ दोनो गासो फबनांगौ बेखौ। बे सन्थला खाफाल जिलाजों जायबायदि हिनजावा हाबा जागोन फस्थायखागोन। होद हाफां हामा बिदि बुंनो। ओइ महिलाफोर जौ लोंनाया मानसि नङा नामा? आंहा फिलिंस गैया नामा? आंहा गोसो गैया नामा? आंहा गांनाय उखैनाय गैया नामा? जाय हिनजावा आंजों हाबा जागोन बे फस्थायनांगोन होनलायनाय। ओइ सन्थला गांनाय उखैनाय थाबानोखि जौखौ गांनांगौ उखैनांगौ नामा? जोंबोथ' जायो लोङो जोंबो गाङो उखैयो थेवबो जों माथो जौखौ लोङा? बे जाबाय नोंसोरनि प्रब्लेमब्रा। नोंसोरबा मानो जौखौ गाङा उखैया खिन्थु आं गाङो उखैयोना। आयौ मासे जौ लोङो बियो गासो फबनांगौ बेखौ जौजों। न'खराव बिमा बिफायालाय जेबो होनथारा नामा बेखौ एफा जौ लोङो? सन्थलाया ना बाहेरावसो लोंनानै थुंथां जायो बेनिफ्राय न'आव एकदमबारे जे आराम थांगोन बियो। बिमा बिफाया मिन्थियानो बेखौ जौ लोङो होननानै। जोंहा बाबा सन्थलाया जौ लोङासो जाबावो बिसा बिमा बिफाया। जेरै गुन्दाफोरा गुन गोनां गुन्दा थायो बिदिनो आंबो जौ फाग्ला गुन गोनांब्रा। न'आव लोङा आङो। ए सन्थला साहाखौ लोंदो ओमफ्राय जौफोरखौ एसे खम खालामदो आरो। मालै नारजि बुदां जाद्रायनो फैनाय बायदि मोनबाय नामा ब्रा? बिदि नङालै सन्थला भाइ। मा हेंथा हेंथा खाब्रां खुब्रांलाय नारजि बुदां। महिलाफोराबो आंखौ जौ लोंनायनि बादा होदों नोंहाबो जानो फैनाय बायदि मोनदों। बा हिनजाव मोनगनायखाय आंनिफ्राय सिख'ना लानो हानायखाय बिराद लेबेल ना बिराद गोजौआव लेबेल जागासिनो ना। ओइ सन्थला मा खाफाला जिला नालाय खुगायाबो जिला जाबाय नामा नोंना? मा बुंदोंहाय नों? आंलाय नोंनिलाय माला जाखो? होद हाफां जुमाय फेनाय मानसिफोरजों बिदिनो नांजाफिननाङा। बे हुसाव गैया मा होनदों माथादों जेबो मिन्थिखायो गावनो। हुसाव दंजोबो मोनथिगोन गासिखौबो। नों नारजि बुदां बै सोमसि गाबखौ खान्दिरि बै हांग्रि मोनदि आंनि जाफानाय जिउनि बै हाफाङाखौ गारना थांग्रां। सन्थला जोंनि गोदान संसाराव अर लगायना होनो फैदों नामाहाय? बाद दे नोंसिनि बुंनाया। ए मानसिलाय माथो फोद्दा लांफ्लांबायसोलै। आयौ बेखौ दा बोरै न'आव दोनहैगोन दे जोङो? आइजो हिनजाव मानसिलाय बे हौवा मानसि जौ फेनायखौलाय बोरै बिसोर न'आव दोनहैनो? जोंहासो दाय जागोनहाय जों दोनहैलाहाय। आयाबा माखौ लोङोथाय रागासो जोङो आं बे सन्थलाखौ। दालाय माथो उफायबाव थाथोंसै बेयो जोंनावनो गाबोन दोनना फैगोन आं। दाथ' मोनाबाय थांजाला बेफोरबायदि जौ फेनायखौ लानानै बाहेराव। दे होमबा नोंसोर थाथ'दो दे जों थांनोसै। गाबोन दोनहैबानो जाबाय नों नारजि बुदां सन्थलाखौ। जेबो मोनजायासैहाय नोंसोरो साहा गोजासो मोनलोंबाय। जेबो नङा मालाबाफोर फैयोबाथाय नायै बेदरै जाफैगोन। जेबो नङाहाय जानो लोंनो मोनलायबानोखि जायो बे नङा दै गरदसो लोंनो मोननायाबो जथेस्थ'। दाथ' जों साहा मोनलोंबावबायसो। दे अब्लालाय थाथ'दो नोंसोरो जों थांनोसै। दे जागोन दे मालाबा फैबावबानो जागोन। जागोन। मा जाखो हाफां? मा जानो नारजि बुदां लोगोफोर फैबाय जेबोखौनो मोनजाला आरोखिसै साहा गोजासो मोनलोंबाय। ओंखाम ओंख्रिबो जाहोहरनो हायासै। ए जाम्बि बेफोरखौनो सानो नामा? जाहोनाय लोंहोनायनिख्रुइ मानसिफोरनि बेबहारफोरा मानसिनि आखुफोरा मानसिफोरनि रायलायनायफोरा मोजां जाबानो जाबाय। जों जिबायदि थासारियाव हाबा जाबाय जों दा गोसो बायदिबो जेबो खालामनो हाथ'वाखै। गासिबो थिग जाजोबगोन दे लासैनो अब्ला मोजाङैनो ओंखाम जाहोगोन। थेवबो लाजियो आरोहाय लोगोफोर फैबाय नालाय ओंखामफोर जाहोहरनो हायाबा मोजाङै ना बेदरफोरजों जाहोहरनायाबा गोसोखौ गाज्रि मोनो आरोहाय। थोद जाम्बि बेखौनो गाबो नामा? जानाय लोंनायफोरालाय उनावबाबो जाखागोन। जास्ट नों आंजों हेफाजाब होबाय थाबानो जाबाय थुलुंगा होबाय थाबानो जाबाय। हाफां सना दुखु दाजा सानसेनि समा थाबाय थाया। जेब्ला जों नाजागोन जाफुंगोन जेब्ला जाफुंगोन देरहासारगोन जेब्ला देरहासारगोन जों खुसियै थानो मोनगोन मिथिबाय हाफां दुखु दाजा। मुझे पीना है पीने दो मुझे जीना है जीने दो सितारा सितारा लापतारा। नै जालायबाय बेहा। आंखौ दा
퉁퉁 찌끄찌끄짱 퉁퉁 찌끄찌끄짱 나지부당 नुबायना सनथलानि आखलखौ नोंबो मालाबा बेफोरबायदि जागोन नामा नाजिबुदां नोंबो जौ फाग्ला जागोन नामा सानसे ओइ आंलाय मानो जानांगौ जाखो जाया आं बिदि मानसिफ्रा संसार जाखांबा सोलायलाङो मिथिबाय जौ लोङि मानसिफ्राबो जौ लोंनाय जालाङो बेनिखायनो गियो आं जुदि नोंबो सनथला बायदि जौ फाग्ला जानांगौबा आं मा जागोन ओइ जाम्बि मानि एसे गोथौसिम सानो नोंलाय हामालै बेफोरबायदि ओमफ्राय सनथलाया सानफ्रोमबो जौ लोङो माबायदि अबस्था आंबो नोंखौ बेफोरबायदि जाजानो गियो ओरैमा नों हाफां बेमार दंखायो आरो हाफां बेमार जादो सोरबा सिख्लाफोरजों हमजादो बुजादो सेस खासेहाय होमबा हेद बेफोरबायदि साननानै खर'फोरखौ गुदुं दा खालामलै हामा बर' हारिनि जय जय बर' बिमानि जय जय बर' राव गेवलांथों जय जय बर' रावा थांनानै थाथों जय जय थांनानै थाथों मा होलांखो बियो फाग्ला खालामारगोनलै बे मानसिया ओइ सनथला भाइ सिखारदो दे फाग्ला आरो माथो होनबावनो दे नैबे सफायाव फुथुना दोनफैदो बेखौ सिखारनो हानाय नंखाला बियो गाबोन सोरांबासो हाखासिगोन बे सिखारनो आं ओंखाम संहैनोसै फाग्ला राव बाहायोलै बेबो ओंखाम जानो बिराद फोजाबाय आं सिखारथारासै बे ओंखाम जानो हानाय नंला थाथोंसै बे उन्दुथोंसै होमबा आङो जि लाबोनानै फिनना होफैनि अखाबो हादोंना गोजांनाय मोनगोन बियो बोरो सासेयालाय थास' फाग्लायालाय फैयासै आयै बियो जोंहानावनो थाबोबाय आयौ मा होननाय जाखो बेलाय लोगोसे ज' थांनायानो सासेया गुगाबोलायनाय सासेया मोनफैनाय आं लिंनायालाय लिंदोंमोन अमा राजाखौ गावसो फैयानो मालाय जोंहानि न'आव गोरजियासो थायोनो मा होननाय जाखो बेलाय गोरजिया थानो बे दिननि थाखायसो बे समखौ नायनो थाखायसो आं अमा राजाखौ खांदोंमोन बादोंमोन फेदेरदोंमोन ना फिसा हौवाया देरबा मोजां संसार जागोन फिसा हौवानि सायाव मोजां मोनजागोन होननाया फोथारलांखांसो जाबाय बेयाव बिखुनजोनावसो गोरजिया थाबोबाय अमा राजाया जोंहानाव गोरजिया थानो ओंखारनायखायनो आङो बेखौ गारनानै फैबाय आंथ' बे न'खरनि बिहामजोखाना बेनिखायनो आं न'आव थाया होननानै बेयाव फैबाय जाहाथे नोंसोर दुखु मोना आरो हाबाब मा होननांगौ जाखो बे अमा राजाखौ थाथों बे साननैसो गाबोन समफोरनो खिथ' खिलानानै खाबोफिननांगोन बियो होमबा आं ओंखाम संहैनोसै बिहामजोआलाय गाज्रि नंद्रायामोन बे फिसाला हौवायानो माबायदि जानांगौ जाखो आंनालाय फिसा हौवाया बेबायदि गाज्रि जाना दिन्थिबालाय हिनजावालाय गाज्रि जानो बारा सम नांखाया थेवबो हांग्रि मोन्दिखौ बारा गाज्रिबो होनजाया खर' गुदुङा थाबोदोंबाबो हिनजाव फैफिननाय मोजाङानो जाबाय दे सावखांदों मा एवखांदोंलाय माथो मोनासोदोलाय माथो मोदोमदोंसोलाय नोंनो थाखाय फिथा एवदों बुआ आंनि थाखाय फिथा एवलायथारदों नामा मोजां खोनाथारदों खोनानायालाय न'आवलाय जायोना जाया बेफोरखौलाय जोंहानि न'खरनि खोथाखौलाय मा होनो नागिन साबधान इन्डिया क्राइम पेट्रलखौनो नायनो थोआ बिसोर फिथा फारसे गोसो गोनां गैया जेबो मोनजाया दे अब्लालाय मा जागोन संनानै होजोबगोन नोंनो बिराद मोजां खोनादोंलाय गोथावनो जानोलाय हांसो लुगैदों साम' लुगैदों दाउ अमा गासिखौबो आरो सानफ्रामबोलाय बहाथो मोनजाबाय थानो थासान्दि मोनजाबायानो थागोन दे जि दङ बेखौनो संनानै जाहोगोन मा सानसेयावनो आंखौ बरिं मोनबाय नामालाय बिखुनजोफोर आं न'आव थांला होननानै बेयावनो आं गोरजिया थाखाबाय मिथिबाय फाग्ला बिदि होनबाखि जायो नामा फिसाजोआ ओजों नों बेवहाय जागोन नामा मानो जाया जानानै जाखो नोंनि फिसाजोआ जोंहानि न'आव थाहैनो हादोंबा आंथ' नोंनि बिजामादै नोंसोर न'आव मानो थानो हाया सोलाय सोल' थागोनब्रा बिहामजोआ बैथिंजाय बिजामादैया बिथिंजायब्रा मानसिनि नियम नितिफोरखौ सोलायनोसो सानजोब्बाय नामा नोंलाय बिदिखि जायो बेखौसो मोजाङै खोनासं रुल गैयैखायनोथ' नैबे अमा राजाया गोदान रुल बानायनायदोंब्रा जायफोरखौ जाहोनो नागिरदोंब्रा फिसाजोआ बिहाव बिखुनजोनि न'आव थागोन फिसालायाबो बिहाव बिखुनजोनि न'आव थागोन फिसालाया हिनजावनि बिमा बिफानि न'आव थागोन आरो फिसाजोआ हौवानि बिमा बिफानि न'आव थागोन मिथिबाय हौवा हिनजाव ज' थालायलायनाय बेलाय सासेयाव थागोन सासेयाव थाहैगोनब्रा गोसो जाबा लोगो हमलायब्रबगोन खर'गोन होननानै बुंदों संसार जानायखि बेफोरबायदि जायो नामा मालाय बिखुनजो बिजामादै अनग्राया बेनो जाबाय अमा राजा नोंनि साननाय बायदि जाजोबा ना संसाराबो मोनसे नेमखान्थि दङ बे नेमखान्थिखौसो जों मानिनानै सोलिनांगोन आरो नों दा बेयाव थाफैबाथाय गामिनि मानसिफोरा जोंखौसो हमगोन
ओइ गामिनि रुल मानसिफोरनि रुल बाहायनाय नेमखान्थिखौ आंनो बुंबाय थानांलाब्रा आं मोनथिखायो थेवबो बिजामादै थागोन आं गोरजिया थागोन आं बेयाव थागोन नांगौबा हांग्रामोनखौ लिंहर मावनो जागोन नोंलाय जोंखौलाय दाउ फिसिगोन दाउनि फार्म खुलिगोन बिनिफ्राय दाउदै जागोन दाउदैया फिसा खांगोन फिसाफोरा आरो दाउदै होगोन आरो दाउदैनिफ्राय फिसाफोरा बारायलांबाय थागोन बिदिनो फिसाफोरनि दाउदैफोरखौ फाननानै नोंसोर सानैखौ फिसिगोन बिमा बिफायालाय मा जानांगौ जाखो हांग्रि मोनदिया फिसिगोन मालाय बिसोरखौ आयौ मा जानानै जोनोम होआमोन नोंसानो मेल नोंखौलाय हांग्रि मोनदिखौलाय गोसोमसो मा खांनानै जोनोम होआमोन ब्रा नोंलाय माथो गुफुर गावदां दां अखाफोर बायदि जा एसे गुफुर जागोनखौबो बिमायानो लाखिजोब्बाय बेस्ला फिसाजोसो गोसोम जाबाय फिसाजोआ गोसोमबाबो गुन गोनां मोजांसो गोसोमासो बांसिन गुन गोनां जाबावो मिथिबाय अब्ला नोंथ' गुन गैथारालै आइ बिखुनजो फाग्ला नांदोंना बिजामादै खामफ्लायजोंनो हरसिगोन जां र' बाराबा ओइ साबाय एडभान्स हाखाबाय आइ बिखुनजो जाबाय फिथाखौ जादो दे रानना होनोसै आं Öbür döngleyen ma osina yusnek nobra. Bele mancere sopus tomatli. Tet tabi orzvele pisnya duyacağım. Ay pampiol zavuzmen şalan hacı bayram duva tanıdın. Ada bir şey şuradan şöyle gelmeyin tamam. Ondu kadar bu. Thấy Najibutang mana sibang hukodang? Hey Najibutang mana sibang hukodang? Right, ang krotakli.